बिसायख'थि आय'गनि गोदान बियाब दाफामनायखौ गोजोननाय गैयै इउपिपिएल दोलोआ दिनै अदालगुरियाव धरना हाबाफारि लादों। रायजो नाङैनो डेलिमिटेसनखौ लानानै थाद'नाय गैयै हस्रिखावनाय खुद्रिखांबाय थानाय समावबो बिटिआरनि सिङाव अदालगुरि लकसभा जानांगौनि जायगायाव दरं लकसभानि बियाब दानायखौ लानानै एबसु इउपिपिएल बिपिएफ आरो गोबां आफादफ्रा थाद'नाय गैयै धरना होनाय हाबाफारिजों लोगोसे अदालगुरि लकसभा बियाब दाफुंनांगौनि दाबि दैखांनाया गोख्रों सोलिगासिनो दं। आरो दिनैबो अदालगुरि लकसभा बियाब दाफामफिननांगौनि दाबिजों अदालगुरियाव इउपिपिएल नि धरना। भारतनि बिसायख'थि आय'गजों फोसावजानाय बियाब दाफामनायखौ लानानै दिनै अदालगुरि जिल्ला इउपिपिएल नि बानजायनायाव अदालगुरि लकसभा बियाबनि दाबिजों अदालगुरिनि दुर्गा मण्डप लांगोनायाव ओनसोलनि मेलेमजिबि रायजो राजाफोरखौ लानानै अदालगुरि लकसभा बियाब दाफामनायनि सोमोन्दै धरना हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियावनो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया बाहागो लानानै बिटिआरआव 12 एमएलए बियाबनि सोलाय 15 बियाब खालायनायखौ बिसायख'थिनि आय'गनिसिम साबायखर बावो। लोगोसे बिटिआरनि सिङाव थानाय मोनद' एसेम्बलि बियाबखौ लानानै अदालगुरि लकसभा बियाब दाफामफिननांगौनि दाबि दैखाङो। आरो बेखौ जाफुंहोनो थाखाय दिल्लीसिमबो थांनानै बिसायख'थि आय'गनिसिम गोसोखां बिलाइ गथायगोन होननानैबो फोरमायो। उदालगुरिनि रायजोफ्रा दिनै बाव नागरिक सभा फाथिदों। बेयाव आंखौबो लेंहरदों। लेंहरनायखाय आं नुजाफैदों। मोनसे खोथाजोंनो आं बुंनो लुबैदों, मोनसे बाथ्रायैनो स्ट्रेट फरवार्ड जे उदालगुरि होननाय मोनसे लकसभा समस्ति जानांगौ। बियो जोंनि इउपिपिएलनि अरिजिनेल डिमान्ड। 27 मार्चआव 2023 मार्चआव रेडिसन ब्लु हटेलावहाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे हियारिं पार्टि फैदोंमोन। बे हियारिंआव जोङो जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएलनि मोनसे हानजाया इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ लोगो हमदोंमोन। बेयाव 1 नाम्बार डिमान्डआनो जोंनि बिटिआर ओनसोलाव 2 लकसभा समस्ति जानांगौ होननानै जों डिमान्ड होदोंमोन। बेयाव दिनै क'क्राझार लकसभा समस्ति खालामनानै बेखौ जे गोदो रिजार्भमोन, दाबो बेखौ एसटिनि थाखाय रिजार्भ दोदों। बिनि थाखाय जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ गोजोननाय बावदों, धन्यबाद होदों। नाथाय दिनै उदालगुरि समस्ति जानांगौखौ जे दरं नाम होदों, बेखौ जोङो दुखु मोनदों। आरो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जोङो मेम'रेन्डाम होनो थाखाय रेडि खालामखाबाय। 11 जुलाइनि सिगां होनांगौ, जों बेखौ होगोन। दिल्लीयाव मोनसे हानजा जोंनिफ्राय थांगोन, थांनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ लोगो हमगोन। आरो जोङो मिजिंथियो जे उदालगुरि होननाय समस्ति मोनसे दाजागोन आरो बिटिआरनि सिंनि एमएलए समस्तिफोरखौ लानानैनो उदालगुरि लकसभा समस्तिखौ दागोन होननानै जोङो आसाबादि। दा मोनसे माबा सोलिगासिनो दङ। हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानिफ्राय पावार गैया जादों, बिथाङा माने प्रमद बर'नि अनगायै जेबो माने सिमाङावबो प्रमद बर', मोगथाङावबो प्रमद बर', जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो प्रमद बर'खौल' बिथाङा रायाबा बखियाबा बिथाङा माने गोजोननाय मोना। ओंखामबो उखैया आरो उन्दुलाङाबो बिथाङा। ओंखायनो सिखारनायनिफ्राय मोनासिम खालि प्रमद बर', प्रमद बर', प्रमद बर'ल' बिथाङा बुंबाय थादों। बिथाङा मोजाङै मिथियो, बिथांनि हानजायाबो मिथियो जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया सरकारनि सिङाव नङा। बिटिआर गभर्नमेन्टनि सिंखौथ' बार होदो, गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सिङावबो नङा बियो। माने प्रेसिडेन्ट अफ इन्डियायाबो बेखौ जेबो इनफ्लुयेन्स खालामनो हाया। इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि। बिथांमोना जुदि इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि नङामोनब्ला जोंनाव जे भारतआव इलेक्शनफोर खुंनाय जायो, बे इलेक्शनफ्राव सरकाराव थानाय हानजायानो देरहाबाय थागौमोन। नोंथांमोना नुदों जे सरकाराव थानाय हानजायाबो जेननानै हेंथा हानजायाबो देरहायो। बे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे अट'नमास बडिखायसो बेबायदि जानो हादों। दा नैबे डिलिमिटेसनखौहाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया खालामगासिनो दङ आरो बियो मोनसे फ्रि फेयार मोनसे प्रसेस जादों होननानै जों सानदों। आरो जोङो जुदिअ दिनै उदालगुरि लकसभा समस्ति जायैयाव जों दुखु मोनदों, नाथाय जोंनि बिटिआर ओनसोलाव 12थाल' एमएलए समस्ति दङमोन, दा 15था जानायखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ धन्यबाद होदों। आगोलाव 12ल'मोन, दा 15 जाबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद माने मोजां खामानि जादों जोंनि बिटिआर ओनसोलाव आरो जौगानायनि हाबाफारिया गोख्रोंसिनै जासिगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावदों नैबे डेलिमिटेसनाव उदालगुरि लकसभा जायैया इउपिपिएल आरो एबसुआ बिथाङा पलिटिकेल माइलेज लानो नागिरदों। 17 बोसोर थगाय थसि रुलिं खालामलांबाय, दा थगायनो हाबावगोन सानदों। बिथाङा जेसेखि होना माने रायजोफ्रा मिथिगौ जे इउपिपिएलआ जेब्लायबो उदालगुरि समस्तिखौनो हास्थायदों। बिटिसिआवहाय मोनसे नखर बायदि जाना दं दायो सार। दा जोंनि बिटिसिआवहाय गोबां बर'फ्रा ज' जानांगौ। दा जेरैखि दा बे लकसभानि बेलायाव
दा जोंनि मोनसे न'खरखौ ज' जाफैनांगौ होमबानो जोंना उदालगुरि समस्याया जानानै फैगोन उदालगुरि जिल्ला कमिटि इउपिपिएल आरो भैरबकुन्द ब्लक कमिटि इउपिपिएल बे मोननैनि जथाय नाजानायाव नागरिकफोरनि मोनसे जथुम्माय खुंनाय जादों आरो बेवहाय जोंहा मोननै थांखि मोनसे जाबाय रायजो राजाफोरनो आसलते मोनथामानो मोननैल' नङा मोनसे जाबाय रायजो राजाफोरनो इउपिपिएल थांनाय आरायता बोसोराव मा मा खामानि मावदों बेखौ मिथिहोनाय गुबुन मोनसेया जाबाय फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सन जागोन बेखौबो बेखौ लानानै रायजोफोरखौ एसे सांग्रां खालामनाय आरो थामथि जिथु थांखि बेनो जाबाय हाग्रामा महिलारिया बावैसो इलेक्सन कमिसना जि ड्राफ्ट डिलिमिटेसननि जिथु रिपर्ट होदों बिनि सायाव जिथु नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ गोरोन्थि लामाजों दैदेन नागिरनाय बेखौ क्लेरिफिकेसन होनाय बेखौ बुंफोरथि होनाय हिसाबै जों बे दिनैनि सिटिजेन्स एसेम्ब्लिखौ खुंनाय जादों बेखौ जों बुङो जे चिफ इलेक्सन कमिसना 2007 मायथाइयावनो डिलिमिटेसन कमिटि बानायदोंमोन बिनि रिपर्टखौ होबायमोन आरो बे रिपर्ट मथेनो आसामनि बादि गुबुन स्टेटफोर इतिमধ্যে बे रिपर्ट मथे इमप्लिमेन्ट जाबाय खिन्थु आसामाव बै समाव एनआरसिनि खामानि सोलिबाय थानायखाय बेखौ स्थगित दोनथ'नाय जादोंमोन आरो बे स्थगित थानाय जिथु रिपर्ट बेखौनो दा होदों आरो बे होनायाव थिग रिपर्ट होनायनि सिगाङावनो बिभिन्न दल संगठनखौ लिंहरनानै बिथांमोननि गभर्नमेन्टफोरखौ लादोंमोन जे रिपर्ट होनायनि सिगाङावनो रायजोफ्रा मा लुगैयो गाव गावनि एलेकाखौ लानाय बे मथे दा माबादोंमोन जोंनो हियारिं लादोंमोन आरो जोंनि इउपिपिएलनिफ्रायबो बा बिपिएफ अन्यान्य राजनितिक दलाबो बे हियारिं समाव गाव गावनि दाबिखौ जनायहैदोंमोन आरो बेखौ जोंनि इउपिपिएलनि दाबियानो बेनोमोन जे बिटिआर ओनसोलखौ लानानै मोननै पार्लियामेन्टारि सिट जानांगौ समस्ति जानांगौ आरो बेनिनो मोननैबो एसटि जानांगौ बे मोनसे दाबिमोन क'क्राझार थाखाबाय आरो क'क्राझारनि बादैबो क'क्राझार आरो उदालगुरिबो मोननै पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौ बे होननानै जों दाबि खालामदोंमोन बेनिफ्राय बिटिआर ओनसोलनि सिमानि भितरावनो एसेम्ब्लिनि समस्तिफोर जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन आरो दिनै रिपर्टआव जों बेखौनो नुदों जे जोंनि दाबि मथे बिटिआर ओनसोलखौल' लानानै जोंहा एसेम्ब्लि समस्तिया जाबाय जोंहा सिगाङाव 14ताल'सो एसेम्ब्लि सिट दंमोन बिनि भितरावबो 8तायाल' पुरा बिटिआर ओनसोलनि सिङाव बाखिखिनिया खावसे बिटिआर खावसे बाहेरायावमोन खिन्थु दिनै बे रिपर्ट मथे जोंहा 15ता समस्ति जाबाय बिटिआर ओनसोलाव आरो बे गासैबो समस्तियानो बिटिआरनि सिमानि गेजेरावनो बेखौ जोंहा लाब जादों मोनसे समस्ति जोंहा बांबाय 14तानि जायगायाव जोंहा 15ता जाबाय आरो बेखौ जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा दिनै हाग्रामा महिलारि बेफोरखौ जानकारी थादों आरो जिहेतु बिथाङा रिपर्टखौ मोजांखौनो नायाखैबो जानो हागौ बेनिफ्राय जोंनि जि मोननै दाबिमोन मोननै पार्लियामेन्ट सिट जानांगौ होननानै बिनि भितराव जों बिटिसि सिमानि भितरावनो जानांगौ होननानै दाबि खालामदों खिन्थु बे जाफुंनाय जायाखिसै खारन जितु उदालगुरि पार्लियामेन्ट सिट जानांगौ होनना बुंदों बेयो दासिमहालागै दरं होननानै ओंखारदों खिन्थु जों आसा खालामदों बे उदालगुरियानो जागोन कारण जोंनो एसुरेन्स होदों बेनिफ्राय जोंहा सिमाया जितु पार्लियामेन्ट सिट मोननै बेयो बिटिआर ओनसोलखौ लानो जानांगौ खिन्थु क'क्राझारावबो एसे सिगांनि मथेनो जाबाय बिटिआर ओनसोल एसे बाहेरनि हाबदों खिन्थु उदालगुरि जितु समस्ति जागोन बेयो बिटिआरनि 6ता एसेम्ब्लि समस्ति आरो बिटिआरनि बाहेरनि मोनबा समस्ति गासै 11ता समस्ति लानाय जागोन खिन्थु नामा जोंना उदालगुरियानो जागोन बेनिखायनो बेयावबो जों साक्सेस जादों मोननैखौबो एसटि जानांगौ होनना जों दाबि खालामदों खिन्थु मोननै जायाखिसै मोनसे क'क्राझारावल' एसटि जाबाय आरो जियानो जाथों जों बे रिपर्टनिफ्राय जोंहा जथेस्थ' लाब जादों आरो बेनिखायनो जों गोजोननाय मोन्दों खिन्थु हाग्रामा महिलारि बेखौ लानानै जिबायदि खेंख्रा बाथ्रा बुंनाय रायजोफोरखौ फुस्लायनो नाजादों बेखौ जों सोंखारिदों आरो बिथाङा खुनु साक्सेस जानाय नङा खारन दिनै इउपिपिएलआ थांनाय 2 खावसे बोसोर सरकार सालायनाय जिखिनि खामानि मावदों जिखिनि डेभेलपमेन्ट रायजोफ्रा मोन्दों हाग्रामा महिलारि बेखौ नायनानै एसे खर' गरम जादों खारन बिथाङा 17 बोसोर बेबायदि खामानि मावनो हायाखैमोन बेनिखायनो बोरैहाय थगाय थुसे रायजोफोरखौ गावजों खालामफानो हागोन बोरै गादियाव फैनो हागोन बिदि खर' जन्था खालामनानै नंखाय बाथ्राजों रायजोफोरखौ थगायनो जादों आरो जों बुंनो जे बिथाङा खुनुदिन साक्सेस जाया हाग्रामाया खुनुदिन गादि मोनफिना आनखि नेक्स्ट इलेक्सनाव हयथ' हाग्रामानि जितु एक्जिस्टेन्स बेनो टटेलि जोबहैनो हागौ।
थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।